रियो बेटा इधर आओ नै बिमा बुरि लुसि गायदुम खान्थाल जानो मोनफैबाय जों खान्थाल ओमफ्राय माबा आनारसबो दंनो बिस्रानि गेटआ बेबायदिनो एकदम ओंखायनो आइथिंसो नै ना मा नाम जाथिलाय फिरफिलि रियो बोरो रियो बेटा इधर आओ नै बिमा बुरि लुसि गायदुम नोंखौ ब्लग भिडिअ खालामगासिनो आं लुसि मिथिया अबेखौ बे मासिखौ इखौ मा नाम बेना गगा मुगा लांजाग्राया आयै खारदोंसो ओरै बै आयौ गुदि लुसिनि फिसाफ्रा नै लुसि मोनानि न'आव फैबाय खान्थाल जानो बारा बुरजा जाया एसे जागोन दसेनो थाब जानानै मोनसे जायगायाव थांफिननो नागिरदों जों फैबाय ओमफ्राय खान्थाला हाननाय नङा खान्थाला हाननाय नङा खान्थाला हाननाय नङा सोर हाननाय हा सोर हाननाय होनदों खान्थाला मोनखानाय दे माबा सिखा लाबोदो गामला मोनसे हरदो न' सिङाव हाबनानै नै गामलाजों सिखा लाना फैबाय आं ओमफ्राय आखायाव थाव एसे फुनना लाखाबाय आरो खान्थाल गोमोन थेवबाबो आखायाव एसे आथा नाङो नालाय ओमफ्राय नैबेखौ आं दा बोफ्रुनोसै मोजाङै नोंथांमोनहा नायलांदो ओमफ्राय जानोसै जिखौ खांबाय आं ओमफ्राय आखाइखौ सुनानै लाबाय सिथानैल' हाबाय मानसिया बारा गैया खोरोमा बारा जाया ओमफ्राय लिबियाबो बारा जानो हानाय नङा बिमायाबो बारा जाया ओमफ्राय आं बांसिन जागोन आरो गामला फिसाजों गामलासे ट्राइ खालाम गैया एसे खम ओमफ्राय खान्थाला माने सिथानै हानानै नै बिदि खोबना दोनफिनबाय आरो सिथानै हानानै दा बे मोजां सेफटियाव थासिगोन थाम्फै बानाय नंला गावनि कभारजों खोबफिनबाय बिदि दोननांगौ खान्थालखौ जाजोबनो हायाबा मोजाङै गावनि बिगुरजों खोबना दोननांगौ माना मोजां जायो ओमफ्राय सासे आनारस रेडि खालामबाय दं बेखिनिखौ जानोसै राननोसै आखाइ सुबाय खान्थाला माने नै हायाव माबानायमोन नालाय हायाव नांनायमोन फिथाइया गुदिनि ओमफ्राय बिदि रोदा ओंखारजोबदों मायाबा रोदा गलायलायदों